आथिखालाव इपिपिएल हानजाया जोबोद गोख्रों जाबाय आरो जोङो खोब मोनसे सिस्टेमेटिक भाबै दलखौ थिक खालामदों। सेन्ट्रेल कमिटि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जिल्ला कमिटि, ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, बिनि गाहायसिनाव थानाय जि बुथ कमिटि, बे बुथ कमिटिखौ गोख्रों खालामनो थाखाय जों दिनै खामानि मावदों आरो बिनि रिजाल्टखौ जों दिनै नुबाय। दिनैहाय जोंहा मानास सेरफांनि सिङाव थानाय जेसेबां बुथ कमिटिफोर दङ, बे बुथ कमिटि मेम्बारफ्रा बेवहाय 3000सो दङ। दिनै बहाय बाहागो लाफैजोबदों। फैगौ बैसागुआव जों बोरै जुद्ध खालामो बेनि मोनसे तालिम जों खालामदों। बिराद मोजां बयबो बाहागो लादों, बयबो फुरथि आरो जों देरहासार जागोन। एबार जोङो फुरा अंकजों जों थांगोन आरो जिहेतु जोंहा एबारनि बिसायख'थियाव गोबां माखासे सुथ्रुफोर दङ, गोबां राजनितिक दल बेवहाय फैयो। बयबो राजनितिक दलखौ जों फेजेनजोबनानै इउपिपिएलआ देरहानांगौ, बिनि थाखाय जोंनि जि तालिम बे एखेबारे मजबुत आरो बेखौ जों दा खालामनो हाबाय। जों खालि इलेक्सननि डेटखौल' जों नेबाय थादों आरो जों देरहासार जागोन, इउपिपिएलआ सरकार दागोन। बिपिएफआ मा अबस्थायाव दं बे गावखौनो मिथिया। हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि, दा गाव मा अबस्थायाव दं, बिपिएफआ मा अबस्थायाव दं बेखौनो गावसोर मिथिया। ओंखायनो बिसोरो एखेबारे आबुल ताबुल खोथाफोरखौ बुंबाय थायो। जों साननानै नाय जे बिपिएफआ 2020 मायथाइयाव 17 जन एमसिएलए देरहादों, 17टा, गाहायै फैयै फैयै दिनै 10 जनाव फैबाय। जों 12टा देरहादोंमोन, जगायै जगायै जों 17टा मोनहैबाय। एमएलएखौ जों देरहाजोब्बाय, एमपि सानै जों मोनबाय। बिपिएफआ 0 जोब मोनफ्रोमबो बिसायख'थियाव। आरो बिपिएफआव आथिखालाव सोर सोर नेता दं? खाम्फा बरगयारी बिथां दंमोन, चन्दन ब्रह्म बिथां दंमोन, हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथां दंमोन, हितेश बसुमतारी बिथां दंमोन, इभेन नैबे मानास सेरफांनि जा धनन्जय बिथाङाबो दंमोन, सावरायग्रा बिपिएफआव दंमोन। दिनैथ' गासिबो गारनानै फैजोब्बाय। बे अबस्थाखौ नुवाखै बियो, हो? गतिके बिथांनि जि अंक, बेयो गाव बेबायदि होननानै गोजोननाय मोनो आरो साफा सानै गावजों जि दङ बेखौ लाखिनो थाखाय बे खोथाखौ बुंबाय थादों। गतिके बिपिएफनि अबस्थाया मोजां नङा आरो बिपिएफनि अबस्थाखौ गाव मोजां नङैखौ बुजियैआनो बिनि थाखाय भुल जादों।